Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel ADRe नि details लाबोदों advance information जे नोंथांमोना online apply खालामनो मोनथारसिगोन दा बेयावनो मा document submit खालामनांगौ बबेया सोलिगोन बबेया सोलिया accept आरो reject बेनि सायाव गोबां queries जागासिनो दङ सो बेखौ लानानै नोंथांमोना डाइरेक्ट मोनसे भिडिअ लाबोबाय जेराव नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोननो हागोन दा एप्लिकेशन लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन 10 नभेम्बराव सो बेखायनो दासिमबो टाइम दङ नोंथांमोना जुदि जगार खालामाखैबा सो खालामना लाखादो नङाबा सो नोंथांमोना डाइरेक्ट reject जागोन आरो मानो जागोन बेनि सायावबो अपडेट दङ Gr.3 Gr.4 ड्राइभार पोस्टआव नोंथांमोना गोबां चान्सखौ मोनफिनसिगोन ADRe आव दा बिदिब्ला जों थांग्रोनो अफिशियेल साइटआव बिनि सिगां नोंथांमोना सेकेन्ड चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लानो हागोन जोहोलाव पिके इनफरमेशन चेनेलाव नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन माखासे जीके टाइपनि आरो प्रिभियास कुइसननि आपडेट नोंथांमोनाहाय मोननो हागोन जेरै ससियेल साइन्सनि बागै जीकेनि बागै इंलिशनि बागै नोंथांमोनाहाय आपडेट मोननो हासिगोन सो जों थांसै दानिया माखासे डिटेल्सखौ नायनोसै नोंथांमोननि क्वेरिज एबा नोंथांमोना मिथिनो गोनां मा आपडेट नांगौ सो बेखौहाय लाना फैदों दायो जोङो फैबाय अफिशियेल साइटआव 10 डेट जानाय लोगो लोगो बेयाव लिंकआ एक्टिभ जागोन अफिशियेल नटिसआथ' गासैबो रिलिज जाखाबाय बेनिफ्राय Gr.3 बेनिफ्राय Gr.4 सेपारेट नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ दा मिथिखाबाय जे जोंनि पोस्टआ 12,000 नि बारा दङ आरो बे भेकेन्सिया बारायनायनि चान्सआ दङ ओभारअल 15,000 नि खाथियाव बे भेकेन्सिया थागोन बेखायनो बे गोल्डेन चान्स लोगोसे काट अफआबो जोबोद गोजौ थांगोन मानोना पोस्टआ जोबोद खम थांनाय बाराव 26,000 नि बारा दंमोन हमना ला बेबायदि दंमोन नाथाय दायो 50% फैदों होननानै जोङो साननानै लानो हायो सो बेखायनो नोंथांमोना जाहाथे बयनिफ्रायबो बेस्ट एग्जाम होगोन देग्लाय मानोना थांनाय बाराव फिसा पइन्टआव थालांदों जेरै भाइभा टेस्टआव आरो स्किल टेस्टआव सो बेखौ दोनथ'नानै दानिया एप्लाइ खालामबा मा डकुमेन्ट्स नांगौ नोंथांमोना गोबां गोनो गोथो जागासिनो दङ बेखौनो क्लेरिफिकेसन नोंथांमोना लाबोदों दा सबसे फार्स्टआव मेन्डेटरि एबा कम्पालसरि सार्टिफिकेटआ जाबाय नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बे जाबाय नोंथांमोना डिजिटेल एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबा टटेलि बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा 100% खालामनो हानाय नङा मानोना प्रिभियासखौ जों नायनानै बुंदों जे जेराव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज गैयाबानो बे रेजिस्टारा खालामनो हाया एबा एप्लाइ खालामनो हाया सो बेखायनो बेखौ नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ खालामथारनांगोन दा बोरै खालामगोन बेनिबो सलुसन दङ जेबो प्रब्लेम गैया नोंथांमोना जायनो आधार कार्ड दङ नोंथांमोना सेबा सिटआव थांनानै आधार कार्डजों एप्लाइ खालामबा सानसेयावनो नोङो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ मोननो हायो आरो जाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआ 3 इयार्स भेलिडिटि थायो जायनोखि थांनाय बोसोराव खालामदोंमोन बेनो सोलिगासिनो दङ आरो लोगोसे दाबो सोलिगोन आरो नेक्स्टआवबो थागोन मानोना 3 इयार्स थाखायो भेलिडिटिया सो बेखायनो आधार कार्डजों खालामबा नोंथांमोनाहाय सानसेयाव मोनगोन आरो बे फैगोन नोंनि मेलाव फैगोन नोंनि मेल बक्सआव इनबक्सआव नायबानो नोङो डाउनलड खालामनानै मोनफिननो हागोन आरो जुदि सोरनाबा गोमादोंबा मेल इनबक्सआव नोंथांमोना नागिरफिन बेयावनो दङ सो बेनिफ्राय डाउनलड खालामनानैनो नोङो होनो हागोन सो बेनिफ्राय मोनसे अपसनबाव जायनो आधार कार्ड गैया बेनो जाबाय नोंथांमोना नन आधार कार्ड अके नन आधार कार्डजों खालामबा नोंथांमोनाबो सेबा सिटआवनो खालामनांगौ नाथाय अफलाइन जाया सेबा सिटआ अनलाइन खालामनानै मा खालामनांगोन नोंथांमोनाहाय फिजिकेलि नोंथांमोना डकुमेन्ट्स भेरिफिकेसनखौहाय अफिसाव थांनानै एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिस थायो डिस्ट्रिक्टआव मोनसे थायो बेयाव थांनानै नोङो भेरिफाइड खालामनांगोन नोंनि गासैबो डकुमेन्ट्सखौ लांनानै नाथाय आधार बेसिसआव दानि आधार कार्डजोंनो गासैबो जाजोबो नालाय नैबे आधार कार्ड थाबानो दा आधार कार्ड गोनांफोरा डाइरेक्ट सानसेयावनो मोननो हायो एप्रुभ जाखायो दानिया फैबाय सेकेन्ड सोंथियाव कास्ट सार्टिफिकेट नोंथांमोना दङना गैया जुदि दङबा मोजां आरो गैयाबा मा जागोन दा बाथ्राया जाबाय सिगांनि अफलाइन दङ बयनावबो स' बेनो दायो प्रेजेन्टआव सोलिगासिनो दङ नाथाय मोनसे बाथ्रा गभर्नमेन्टआ दासिमबो एनाउन्स खालामाखै जे नोंथांना कास्ट सार्टिफिकेटआ गासैबो अनलाइन एबा डिजिटेल जाथारनांगौ होननानै मोनसे नटिस फैयाखै स' बे नटिस फैबासो नोंथांमोना गासैबो खालामनांगोन नाथाय दानियाव जुदि नोंथांमोना साननो गोनां जे एडभान्स जानांसिगौ बेखायनो मिथिखाबाय जेला स' नोंथांमोना ADReआव कास्ट सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगौ ना खालामनाङा बेबो मोनसे कुइसन दा ADReआव बेखौ आपल'ड खालामनाङा नाथाय मोनसे बाथ्रा जेसेबांनो हायो दानिफ्रायनो जगार खालामना ला नोंथांमोनाहाय अनलाइन एबा डिजिटाइज खालामनानै लाबानो जाबाय स' बेनिफ्राय ADReआव कास्टखौ नांथ'वा खालि नोंथांमोननि फट' आरो साइनल' नांगौ बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि ID नाम्बारखौ नांगोन बेजोंसो रेजिस्टार खालामनांगौ दा बाथ्रा जाबाय गासैबो नोंथांमोना ADRe Gr.3 Gr.4 आवहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांगोन नाथाय कास्ट सार्टिफिकेट नांथ'वा बेनिफ्राय फरायनाय डकुमेन्ट्सखौबो नांथ'वा नाथाय मोनसे बाथ्रा डेटाखौ होनांगोन माने नोंथांमोननि डेटाया हमना ला बबे इयाराव पास जादों बेसेबां पार्सेन्ट मोनदों मा स्ट्रिमाव फरायनाय बेखौ हले डाइरेक्ट नोंथांमोनाहाय साबमिट खालामनांगोन नाथाय डकुमेन्ट्सखौहाय आपल'ड खालामनाङा जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जायो अब्लासो नांगोन आरो लोगोसे एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जायो दा 8 डेज टाइम दंबावो अनलाइन एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानो बेखायनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ जुदि गैयाबा दानिफ्राय नोंथांमोना खालामना ला स' नङाबा गोबां प्रब्लेम जागोन मानो होनोब्ला एप्लाइखौनो खालामनानै लानो हानाय नङा दा थांनाय बारनि प्रिभियासनि एप्लाइखौ नायोबा नोंथांमोना स्क्रिनाव नायनो हागोन जे बेयाव मा डेटा लादोंमोन माजोंहाय स' रेजिस्टार खालामनांदोंमोन नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ बेयाव नुदों जे बेजों नांथारगोन नाम्बारखौहाय
बेनिफ्राय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो हागोन जे माबादि सोंथि दङ स' बेखौ लानानै कभार खालामनानै मोनसे भिडिअ खालामगोन सेकेन्ड चेनेलाव नोंथांमोना जोलाव पिके इनफरमेसनाव थांनानै साबस्क्राइब खालामना लादो अब्ला बेयावनो नोंथांमोना कुइसनखौहाय क्वेरिसनि रिप्लाइखौ नोंथांमोनाहाय मोननो हासिगोन दा ADReनि भेकेन्सिनि आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ जाहाथे रेडि खालामखादो आरो जि डेट एबा 10 नभेम्बर जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन मबाइलावनो खालामनो हागोन जेबो प्रब्लेम गैया एक्सेप्ट जायो जास्ट नोंथांमोननि क्राइटेरिया बेनिफ्राय माखासे नोंथांमोननि प्रसेसआल' अके जानांगौ अब्लानो जेबो प्रब्लेम जाया एडमिटआ 100% फैयो